बिथांमोना फैबाय नोंथांमोनाबो फैबाय फुंनिफ्रायनो खस्थ' खालामनानै फैबाय नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे आं सिगां बुंबाय थानाय बायदि आंनि आफा इसोरखौ आं हामबाय होनदों प्रभु जिसु ख्रीष्टखौ बेबायदि आङो उन्दैब्लाबो बेबायदि एचिभमेन्टखौ आंनो दा होदों आं उनफोराव आं बेनिफ्राय साबसिन आङो हास्थायबावगोन नाजाबावगोन आरो आंजों लोगोसे जोंनि जुगफ्रा खारफानांगौ बे रेसाव आं अलवेज बुंगासिनो दङ बेखौ आं बेखौ अलवेज सिगांनिफ्राय थांखिगासिनो दंखायोमोन जुदि आं माबा मोनसे मोनबाबो आंनिफ्राय साबसिन जानो हायोबा आं एसे रंजानो माने बे एग्जामखौ एभ्रि इयार जाखायो एभ्रि इयार आं जोंहा ग्रेजुवेटफोर दंखायो खारफानांगौ आरो आं बुंबाय थागोन बिथांमोनाबो होगोन शेड्युलखौ बुंनो थाङोब्ला आं दा अफिस मावो आं दा मावो दा आंनि टाइम टेबोला 10निफ्राय 5:30 अफिस आवार 5:30 उनाव आङो थाङोमोन रुमाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो हाफ एन आवार टु 45 मिनिट्स रेस्ट लानानै आङो टेबोलाव जिरायोमोन आरो टेबोलाव जिरायनानै ओमफ्राय फरायोमोन आङो ओमफ्राय गेजेर ससेयाव उन्दुनोबो ओंखारोमोन आरो सानसे मेङोमोन नालाय स्टिल एगेन ओमफ्राय आरो 12थासिमसो बेनि उनाव आरो सिखारनानै आं आरो 3थासिम मोनायाव उफाय गैया आं बिदि खालामनांगौ जायोमोन ओमफ्राय मर्निंआव आंहा जाहैयामोन आरो मर्निंआव सिखारनानै फ्रेस जानानै अफिस डाइरेक्ट जानाया बाहेरायावनो जायोमोन आं बिदि खालामनांदों आरो उफाय गैया संग्रा हारसिं नालाय ओमफ्राय बेसेनि बाहेरानि जानांदों आरो बे समनि आंखालाव बिदि आं टाइमखौ खालामनांगोन टाइमखौथ' हाननांगोन उफाय गैया माबा मोनसे हाननांगोन बेबायदि आरो प्रिलिम्सनि थाखायथ' आङो थोरा प्रिपेयार खालामनाय जाखायाखैमोन आङो माने नेक्स्ट इयाराव मोजां होनोसै सानदोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु प्रिलिम्स पास जानायनि उनाव आं सिरियास जादों आरो ओमफ्राय बेनि उनाव मेन्सनि थाखाय आङो 2 मान्थ्सखौ बेबायदि टाइम टेबोलजों आं दहाय होननाय बायदि बेबायदि आङो मेनटेन खालामदों आरो उफाय गैया जि टाइम मोनबाय आं बेजोंनो जिखिनि आङो फरायबाय आं बेखौनो रेप्लिकेट खालामदों ओमफ्राय किसुमान टेकनिक्स इउज खालामनांदों आरो खालामनानै जोङो प्रग्रामखौ बेखेवनानै जोङो दसे समाव जोङो प्रग्रामखौ फोजोबो नोट्स नायनानै जोङो हालेलुया होनदो दे हालेलुया हालेलुया प्रेज द लर्ड इसोरा बाय आं लाबानो गैया जाहैबाय मानो होनबा मार्क्सखौ आल्टिमेटलि नट्सखौ नोंनि एन्सार नायनानैसो होगोन नालाय मार्क्सखौ दा राइटिं प्रेक्टिस खालामनांगौ आं बारा सम मोनाखै जिखिनि सम मोनदों आङो टाइमार होनानै लिरदों आरो अबेबा माने 10 मार्क्स 15 मार्क्स थायो नालाय 10 मार्क्सआव बेसेबां टाइम होनांगौ 7आव बेसे होनांगौ बिदि आरो दा अबेबा मोनसे एन्सारखौ लिरनायाव जुदि टाइमा बारहांबायबा बेखौ दोनथ'नांगौ जायोमोन उपाय गैया कनक्लुजन खालामो बिदि आरो आं आंनि बेस्टखौ आं ट्राइ खालामदों दे एसे खर' थाबाय दे प्रेक्टिसना एसे आं माबामोन स्टिल रायजो बेसेबां रंजाबाय बेखौनो आङो आंनि एचिभमेन्टनिफ्राय आं बांसिन बिथांमोननि रंजानायखौ नुनानै आङो दा क्लास 1 to क्लास 6 J.D. Williams English School Kazan जोंनि BDC-नि आन्दारावनो बेनिफ्राय आं क्लास 7 to 10 मेट्रिकुलेसन सेन्ट एलबार्ट्स हाइ स्कुल माबा निउ बङाइगावआव बेयाव खालामदों आङो ओमफ्राय आंनि 11-12 साउथ पइन्ट स्कुलाव जादों गुवाहाटीयाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो ग्रेजुवेसनखौ केसिरास कमार्स कलेजाव ओमफ्राय M.Com खालामदों आङो गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फैबाय थानाय समाव नोंथाङा लाइमोनफोरखौ माबायदि
एडभाइसआ बेनो आं जाय दहाय बुंबाय आं जेरै खालामदों बेबायदि रेस्टआव नांफानांगौ आंहाबो दा रेस्टआ जोबाखैना दंबावो बेसेबांसिम आं हागोन एसेबांसिम आङो रेस्टखौ आं थाबाय थागोन साबसिन रेंक मोनो बेबायदि इमप्रुभ दा बेयाव आं बेजों लोगोसे आं अलवेज आं मोनसे थांखिबो दंखायोमोन आरो बे माबा मोनसे फिसा मोनबाबो बेजों आङो एनकारेज खालामगोन आरो आंनि जेनेबा लकेल इउथ्सफोरखौ दा आं बेखौ आङो हास्थायदों आरो जाहाथे आंजों लोगोसे बयबो खारफायो आंहाबो बे एग्जाम होनाय बे इन्सपिरेसन मोनफिननायाबो आंबोथ' आंनि लोगोफोरनिफ्रायसो मोनदोंना जेनेबा आंनि लास्ट इयाराव आंनि लोगोफोरबो जादों सिलेक्सन बिनि सिगांबो जादों दा बेफोरबायदि सोरबा नन मानसि जानाय नुयोबा इन्सपायार जायो आरो जेरै आं जादों पार्सनेलि अके बे हायोबा आंबो हानांगोनदां बेबायदि दा आं बेखौ एसे गाहायावबो जेनेबा आंनि आरो बिसोरबो बे जोङो हालेलुया होनदो हालेलुया हालेलुया प्रेज द लर्ड मोनगोन गेट नांबाय थानांगोन फरायबाय थायोमोन नायबाय थायोमोन एखे फरायखांबाबो बेखौ नायो माने आङो बबेबा मोनसे साबजेक्टखौ फरायखांबाबो आं बेखौ खनथामसो आङो रिभाइस खालामफिनोमोन आरो बयहाबो एखे जाया बेबायदि खिन्थु आं आंनिखौ बुंबाय आरो आं बेबायदि खालामदोंमोन खिन्थु खायसेयाथ' नायबानो खमखौ थायो जाहैबाय बयहाबो केपासिटिया बेलेग थायोना केपेबिलिटिया सेम थाया नालाय नाजानायजों आन्डारस्टेन्डिं दिनै नोंथाङा सिभिल सार्भेन्ट हिसाबै सासे दे एसे खर' थाबाय दे सिभिल बिथिङावथ' आं दा सिस्टेमखौसो मोनसिगोन दा बेयाव आं बेसेबां हायो आंनि थ्रुयै जिखिनि खामानि जालांगोन मदद होनो हायोबा होनो हायोबा आं अलवेज रेडि आङो एसे एनैबाबो जिखिनि आं हायो आं बेखौ आङो आंनिफ्राय आं बेस्टखौ होगोन नोंथाङा दिनै साक्सेस जाबाय बिनि आन्दोआव सोर दङ होननानै सानो नोंथाङा सोरनि सापर्टआव बेबायदि सापर्टआथ' आंजों जाय मानसिफोर दं गासिबो सापर्ट दा आं बिसोरनि नङाबा आं जास्ट मिन्स आं सानो आरो जेनेबा आंनि थ्रुयै सोरबा मानसि एक्टिभ जिखुनुआनो जा बेथ' नङा सोरबाफोर पजिसन थाबाबो जानो हाया मानसिफोरनि बेबायदि हेल्प नङाबा आरो दा बेयाव आङो स्टार्टिङावथ' आङो एसे बिलिभार बे नङाब्ला आं जेबो नङा आरो फादार आंनि लेट बिफा धीरेन्द्र नार्जारि बेहा बहुद माने गोसो दंमोन आरो गोसो दंमोन जिखिनि आङो एसे इन्सपायार मोनदों बे बाबानि थाखायनो आङो माबादों आरो दिनै आंजों बे समाव गैया बिफाया खिन्थु आं सानो गोजौ आलो गोजोन रायजोनिफ्राय बिफाया आंखौ होननानै दा एसेबाबो जेनेबा एसे खुसि जादों होननानै आं आसा खालामो औ ओमफ्राय जोंनि आइ दङ आइ गैयामोनबा माने मा होनो बेकबन आइयाथ' जेनेबा बे आइ गैयामोनबा खालामनानै जोङो प्रग्रामखौ बेखेवनानै जोङो दसे समाव जोङो प्रग्रामखौ फोजोबगोन जोङो हालेलुया होनदो हालेलुया हालेलुया प्रेज द लर्ड इसोरा
भुटान बर्डार एरियानि हिसाबै नोंथाङानो फार्स्ट बेनि गेजेरजों मा बुंनो सानो नोंथाङा? बेखौथ' आं आइडियाबो गैयामोन खिन्थु दाख्लैसो मोनथिदों आरो आङो ओमफ्राय सानबाय आरो आङो ओमफ्राय जुदि बिदिबालाय आंथ' जोबोद खुसि आरो जेनेबा दे जुदि आं जाजेननो हादोंबा आंनिफ्राय साबसिन बुहुत मानसि जानो हागोन बुहुत केपेबोलिटि दङ आङो नुखायोना आंनि लोगोफ्रानो बुहुत केपेबोल दङ खिन्थु इन्सपिरेसन एसेबाबो नांगोन माबा नांगोन दा आं सानो बे आंनि बयबो जुदि एसे जुदि इन्सपायार मोननानै जुदि नाङोबा अबभियासलि गाबोन समफोरनि मेरला ओंखारगोन आं सानदों आरो बे जानांगौ आं बहुद नांबाय थागोन आं जागोनबो आंथ' आसा दंखायो बहुद केपेबोल दं इन्सपिरेसन नांगौ आरो गोबां माखासे जेनेबा स्टुडेन्टफोर इयुथफोरा बुङो कि बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामफोराव एटेम्प खालामनो थाखाय जोंहा उन्दै समावनो फाउन्डेसना मोजां जौगाखै मायाखै बेफोरबायदि बुङो आरो जों कम्पिट खालामनो हानाय नङा मालाय नङा बेयाव मा बुंगोन नोंथाङा? बेयाव फाउन्डेसनाथ' आंहाबो एथ' मोजां नंखाया आरो बुहुत दङ जोंहा सार लास्टावबो प्ले जादोंमोन ना थार्ड डिभिजन मेट्रिक पास जानाय बिथाङाबोथ' बेफोरखौ इन्सपिरेसन लानांगौ आरो जोङो आरो रिसेन्टलि बे IAS अफिसारनिबो दंना फिल्म ओंखारदोंना 12 फेल बिहाराव माबायदि जायोमोन बेखौ आंथ' सानो फाउन्डेसना मोजांबाथ' इट्स अभियासलि बाट इट्स नट इम्पसिबोल आरो ना फाउन्डेसन मोजां नङाबानो हानाय नङा होननानै आं साना आरो देट इज नट उनावहाय बहुद सम दङ ना ट्राइ खालामनो बेबायदि ट्राइ खालामबानो हागोन आरो आं सानो आरो बे आंनि साननाय हागोन मानो हाया केपेबिलिटि बयहाबो दंखायोना फाउन्डेसन स्ट्रंबा अभियासलि मोजां गैयाबा बेहा इमप्रुभ खालामनांगोन